Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै स' लोगोफोर जों दा नोंथांमोनजों बेयाव सावरायनो नागिरदों एक्सारसाइज नं 2.1 नि जों आद्रा थानाय जा कुइसन नाम्बार 4 बे आद्रा दंमोन दा बेनिफ्राय जोङो बे भिडिअ सावरायनाय जागोन कुइसन नाम्बार 4 बेवहाय लिरना लानो हागोन कुइसन नं 4 नि 1 नाम्बाराव मा दंमोन 4 नि ए नाम्बार बेवहाय 1 नाम्बार नङा ए नाम्बारा जागोन बेवहाय मा खालामदों कुइसनाव दा गिबियावनो कुइसनखौ फरायग्रोना ला गाहायाव होनायफोरनि मानखौ दिहुन होदों दा कुइसन नाम्बार ए आव मा दङ ए आ जाबाय कुइसन नाम्बार ए नि सोंनाया जाबाय बिदि दंमोन I to the power 19 बेनिफ्राय प्लास 1 बाय I बेनिफ्राय दङ to the power 25 बिदि दङ बेनिफ्राय आरो ब्रेकेट होनानै सायाव मा दङ सायाव जाबाय 3 दङ दा बेखौ जोङो मानखौ दिहुननो नैनि माना बेसेबां जागोन दा बेखौ जोङो गोरलैयै दिहुननो हागोन बेखौबो दा गिबियाव नोंथांमोना मा खालाम I19 खौ जोङो एक्सट्रा माने नैथिं दिहुनना लानोसै स' I19 खौ जोङो एक्सट्रा बेयावबो जों दिहुननो हायो खिन्थु नैथिं सुबिदानि थाखाय जोङो दिहुनना लाबाय जोङो मा लिरनो हायो जोङो 2 to the power सरि नैबे I जागोन बे I बेनिफ्राय जोङो बेवहाय मा लिरनो हायो 18 लिरनो हायो इनटु I थामहिनबा जों बे मोननैखौ पावारखौ दाजाबा जों 19 खौनो मोनगोन बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो I2 बेनिफ्राय 9 2 into 9 18 जायो बेनिफ्राय I2 माने मा जोङो मोननो हायो I स्क्वायर माने -1 to the power 9 into I बेनिफ्राय मा जागोन -1 खौ जोङो 9 टाइम्स जों सानजाबबा मा जायो -1 आनो जागोन बेनिफ्राय इनटु I आरो -1 जों 1 सानजाबबा मा जागोन -1 जों I जों सानजाबबा -I जोङो I to the power -19 नि जायगायाव दा मा लिरनो हायो जोङो बेखौ बेबायदि फज'सिगोन दा बेवहाय जोङो -I खौ लिरनो हागोन I to the power 19 खौ जों बिदि दिहुनना लाबाय स' जों बेवहाय दा मा लिरनो हायो -I जोङो लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन I25 खौबो जोङो बेबायदि साइडआव जोङो दिहुननोसै स' नोंथांमोना बेखौ बानायना होब्लानो जाबाय जेब्ला एग्जामाव बानायगोन नोंथांमोना नैबेखौ बानायना होबानो जाबाय बहिखौ बेबायदि बोनानै साइडथिं बानायना दिन्थि बेनिफ्राय जोङो I25 खौ मा लिरनो हायो जों बेबायदि खालामनो हायो 24 into I बेनिफ्राय जोङो I2 into 12 बेनिफ्राय I जों I2 नि मानखौथ' मिथिखागौ -1 होननानै बेनिफ्राय 12 into I बेनिफ्राय जोङो -1 खौ 12 टाइम्स सानजाबबा जोङो बेनि भेलु पजिटिभ मोनगोन दाजाबथाय मोनगोन स' 1 जागोन 1 into I सानजाबबा मा मोनगोन जोङो बे जागोन I जोङो मोननो हागोन बेनिफ्राय दा नैबे I25 नि जायगायाव जोङो मा मोनखो I मोनबाय बेनिफ्राय जोङो दा बेखौ फज'सिगोन नैबे बेयाव दा बेखौ जोङो नोंथांमोना सेफायना लानो हायो ब्रेकेटनिखौ प्लास बेखौ मा लिरनो हायो जोङो 1 into 25 मा जागोन बे 1 आनो जागोन 1 खौ जेसेबां 25 सानजाबा बेनि रिजाल्टआ मा जायो 1 आनो जायो बेनिफ्राय I नि जायगायाव मा नैयाव जोङो खनसे लिरना दिन्थिनोसै नोंथांमोननिखौ I25 जागोन ब्रेकेटाव थानायखौ जों सेफायबाय बेनिफ्राय सायाव दङ 3 बेनिफ्राय मा लिरनो हायो -I प्लास 1 बाय I25 नि जायगायाव मा लिरगोन I खौ जोङो लिरनो हायो बेनिफ्राय 3 बेनिफ्राय आरो मा लिरगोन जों दा बेखौ नोंथांमोना सलुसन खालामदो दा बेनिफ्राय जोङो बेखौ मा खालामनो हायो -I प्लास 1 नि जायगायाव आरो मा लिरबावनो हायो जोङो मा मोन्दोंमोन I4 माने 1 मोन्दोंमोन स' जोङो नैबे 1 नि जायगायाव जोङो I4 खौ जोङो लिरनो हायो बेयाव मा लिरगोन दा I to the power 4 आरो बेवहाय
बिदि जाबाय बेनिफ्राय जों मा लिरनो हायो माइनास I नैबे जासिगोन आरो नैबे दाननाय थांगोन मा जासिगोन I टू दी पावर 3 बे I जों I4 जों केन्सेल थांबा I3 थागोन बेनिफ्राय 3 थाबाय बेनिफ्राय मा लिरनो हायो माइनास I आरो बेवहाय I टू दी पावर 3 मानेबो जों मिथिगौमोन मा I टू दी पावर 3 माने जोङो माइनास I लिरनो हायो दा I टू दी पावर 3 नि जायगायाव जोङो माइनास I खौ जोङो लिरसिगोन बेनिफ्राय ब्रेकेट होबाय 3 होबाय आं बेथिं बानायना होनोसै बेनिफ्राय मा लिरगोन बे मोननैखौ जों प्लास खालामनाय मा जासिगोन माइनास 2I बेबायदि जाबाय ब्रेकेटआव दङ 3 पावारा जाबाय 3 बेनिफ्राय जों दा बेबायदि खालामनो हायो जों दा बेखौ मा खालाम माइनासखौ जुदि 3 टाइम्स सानजाब्ला मा जागोन बेनि रिजाल्टआ माइनासखौनो जों मोनगोन 2 खौ जोङो 3 टाइम्स सानजाबबा मा मोनगोन 2 खौ जोङो खनथाम सानजाब्ला जोङो 8 मोननो हागोन थामहिनबा बेवहाय नैबे 3 आ माइनासनिबो 2 निबो आरो I निबो बेनिफ्राय आरो मा मोनगोन दा I3 बिदि जोङो लिरनो हायो आरो जोङो मोनदों मा I3 माने मा मोनदोंमोन माइनास 8 स' नोंथांमोना सिनाय मोनदों मोनाखै बेखौ बेनिफ्राय 8 I3 माने जोङो मा माइनास I जोङो लिरनो हायो माइनास I बेनिफ्राय माइनास ए प्लास जाबाय स' जोङो बेवहाय मा लिरगोन 8I दा दिहुननो गोनां जा मान बे जासिगोन बेयो जागोन मा 8I आ जाबाय दिहुननो गोनां बेनि मान स' नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हागोन 8I आ जाबाय बेवहाय बिदि जासिगोन स' एन्सारा जाबाय बेवहाय जोंखौ मानखौ दिहुननो होदोंमोन स' माना जागोन बेवहाय 8I जागोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसनखौ बानायनानै नायनोसै नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट बी नाम्बारखौ जों बानायनि दा नोंथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ बेनिफ्राय कुइसन नाम्बार जोङो बी खौ नायनि कुइसन नाम्बार बी आ मा दङ कुइसन नाम्बार बी आ जाबाय बेवहाय कुइसनाव मा होनाय दङ बे जाबाय 1 दङ 1 प्लस I टू दी पावर 10 I टू दी पावर 10 प्लस I टू दी पावर 100 माइनास I टू दी पावर 1000 बिदि दङ जों बेखौ सल्व खालामनांगौ दा बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना बेबायदि लिरनो हायो बेखौ 1 लिरबाय प्लस I टू दी पावर 10 खौ जों मा लिरनो हायो I2 आरो बेवहाय मा 5 2 into 5 सानजाबा 10 मोनगोन जोङो बेनिफ्राय नैखौ मा खालामनो हायो I स्क्वायर लिरनो हायो बेनिफ्राय बेवहाय मा लिरगोन जोङो 50 लिरनो हागोन बेनिफ्राय आरो नैयावबो मा खालामनो हायो सेम प्रसेस बेवहाय I स्क्वायर लिरबाय बेनिफ्राय बेवहाय जासिगोन 500 2 जों 500 सानजाबा जों 1000 मोनगोन दा बिदि खालामनो हायो बेनिफ्राय दा मानफोरखौ फज'दो बेवहाय मानखौ फज'दो 1 प्लस I स्क्वायर माने जोङो माइनास 1 लिरनो हायो 5 प्लस I स्क्वायर माने माइनास 1 50 माइनास I स्क्वायर माने बेवहाय माइनास 1 आरो 500 बेनिफ्राय दा जोङो मा माइनास 1 खौ जों जुदि 5 टाइम्स सानजाब्ला बेनि रिजाल्टखौ मा मोनगोन जोङो माइनास 1 खौनो मोनगोन जिहेतु मा नैबे अड दङ बे जरा दङ स' माइनास 1 मोनगोन बेनिफ्राय नैखौ जुदि माइनास 1 खौ जुदि 50 टाइम्स सानजाब्ला बेवहाय नैबे पावारा मोनसे जरा बेखायनो मा जासिगोन दाजाबथाय जोङो मोननो हागोन दाजाबथाय 1 बेवहायबो मा दाजाबथाय जोङो मोनगोन बेखौ माइनास 1 खौ जुदि 500 टाइम्स जोङो सानजाब्ला जोङो मा दाजाबथाय मोनगोन नोंथांमोना 500 बेखौ सानजाबनायब्ला माइनास 1 गोबां गोलाव जागोन स' नोंथांमोना बेखौ मिथिनांगोन जे बेवहाय मा दङ जरा दं जरा थायोब्ला बेनि जा रिजाल्ट बेयो मा पजिटिभआनो जागोन स' बे जा आरो नैसिना मा बेवहाय माइनासखौ लिरनांगोन आरो बे जासिगोन 1 दा बेनिफ्राय जोङो बेखौ मा खालामनो हायो जों केन्सेल खालामनो हायो दा बेजों केन्सेल थांबाय बेजों केन्सेल थांबाय रिजाल्टआ मा जासिगोन 0 होमबा कुइसन नाम्बार 4 नि रिजाल्टआ जाबाय 0 दा बेमोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार डी खौ नायनोसै नोंथांमोना कुइसन नाम्बार सी खौ बानाय नाजा कुइसन नाम्बार सी आ जाबाय नोंसोरनि थाखाय होमवर्क बेनिफ्राय कुइसन नाम्बार डी खौ नायनि कुइसन नाम्बार डी आ जाबाय कुइसन नाम्बार डी आबो जोबोर गोरलै बेवहाय कुइसन नाम्बार डी आव मा दोङो सलुशना मा जागोन कुइसना गिबियाव मा दोङो 1 प्लस 1 बाय I बेनिफ्राय प्लस 1 बाय I स्क्वायर प्लस 1 बाय I टू दी पावर 3 प्लस 1 बाय I टू दी पावर 4 दा बिदि दङ
स' बेखौबो जोङो गोरलैयै लांनो हायो दा जोङो बे 1 खौ जेबो लांनो नाङा बेबायदिनो लाखिबाय जोङो आरो बेवहाय नैयाव जा सिङाव मोननैसो मा आइटाम दङ बेखौ जोङो गैया खालामनांगोन सिंनि आइखौ जोङो माबोरै गैया खालामगोन दा नैबे 1 नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो i टु दि पावार 4 डिवाइड बाय i प्लास बेखौ जोङो लिरनो हायो बेवहायबो i टु दि पावार 4 बाय i स्क्वायर माने नैबे 1 नि जायगायाव जों i टु दि पावार 4 लिरनो हागोन i 4 आ 1 जों समान प्लास बेवहायबो मा लिरनो हायो i टु दि पावार 4 डिवाइड बाय i 3 प्लास बेवहायबो मा जागोन i टु दि पावार 4 बाय i टु दि पावार 4 बेनिफ्राय 1 प्लास नैखौ केन्सेल खालामनाय सिङाव i मोनसे दङ सायाव मोनब्रै स' मा थागोन दा i टु दि पावार 3 बे मा थागोन आरो i स्क्वायर जागोन बेनिफ्राय बे मा जागोन i जासिगोन आरो नैबे जागोन 1 जागोन बेनिफ्राय आरो 1 जों 1 प्लास खालामबा 2 जाबाय i 3 नि जायगायाव जों मा लिरनो हायो माइनास i लिरनो हायो बेनिफ्राय मा जासिगोन i स्क्वायर नि जायगायाव जों मा लिरनो हायो माइनास 1 i खौ जों बिदिनो लाखिदो बेनिफ्राय मा जागोन दा जोङो मा लिरनो हायो नैखौ ब्रेकेटफोरखौ जों सिफायना लानोसै 2 प्लास माइनास i बेनिफ्राय प्लास माइनास 1 बे जासिगोन प्लास i बेनिफ्राय मा खालाम नैयाव माइनास i आरो प्लास i जों मोनदों स' बेखौ जों केन्सेल खालामनो हायो बेनिफ्राय बेवहाय मा मोनखो 2 आरो बेवहाय जाबाय माइनास 1 स' 2 निफ्राय माइनास 1 थांबा मा जागोन 1 जोङो मोननो हागोन स' एन्सारा जाबाय बेनो कुइसन नाम्बार 4 नि जा D नाम्बारनि फिननाय बेनोमोन एन्सारा स' जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 5 खौ नायनोसै कुइसन नाम्बार 5 आव मा दंमोन बेयाव नोंथांमोना गावबा गावनि बिजाबाव नायनानै लानो नाजा कुइसनफोरखौ बेनिफ्राय बेवहाय कुइसन नाम्बार 5 आ जाबाय मा दङ आं फरायनानै होनोसै कुइसन नाम्बार 5 खौ नोंथांमोना बिजाबाव नायलांबानो जाबाय बिजाबखौ जुदि लोगोआव लाफादोंबा नोंथांमोना बिजाबखौ नायलांनो हायो बेनिफ्राय कुइसन नाम्बार 5 नि सलुसना जागोन बेयाव मा दङ कुइसन नाम्बार 5 नि जों ए नाम्बारखौ बानायगोन ए नाम्बार लिरना लानो हागोन बेवहाय ए नाम्बारा जाबाय बयनिख्रुइ दुइसिन दाजाबथाय रग' अनजिमा n दिहुन जायनि थाखाय 1 प्लास i टु दि पावार मा दङ 2n इक्वल टु मा दङ ब्रेकेट होनानै 1 माइनास i टु दि पावार 24 समानथिया आबुं जायो दा बेखौ जोंखौ मा दिहुननांगौ जोङो n नि मानखौ दिहुननांगौ मा n नि मा मान जायोब्ला जोङो बेखौ माने समान होना जों फोरमान होनो हागोन आरो बिदि दा बेखौ जोङो गिबियावनो मा लिरगोन ला मा होनाय दङ बेवहाय बेखौ लिरग्रोना लादो दा बेवहाय मा दङ बे जाबाय कुइसना जाबाय 1 प्लास i टु दि पावार मा दङ 2n बिदि दङ बेनिफ्राय आरो मा इक्वल टु मा दङ 1 माइनास i टु दि पावार 24 बिदि दङ दा बेखौ जोङो मा गोरलै लिरनो हागोन स' बे आसलते मा 2 टु दि पावार 24 नङा नैबे एसे गोरोन्थि जादों नोंथांमोननि जा बिजाबाव 24 सना मा दङ बे n सो जानो नांगौ नैबे n स' माब्लाबा बिदिनो गोबां गोरोन्थि थायो बिजाबफोराव बे जाबाय 2 टु दि पावार n सो जागोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामनो हायो दा नेक्स्ट जोङो बेखौ नैबेखौ जोङो मा लिरनो हागोन नैबायदि लिरनो हागोन जोङो स' बेखौ जों 1 प्लास i बेनिफ्राय 2 खौ लाबाय सायाव मा पावारखौ जोङो माने n खौ जों बेबायदि लिरनो हागोन बेनिफ्राय आरो नैयावबो जोङो मा खालामनो हायो एखे जोङो बिदिनो लिरगोन 1 माइनास i टु दि पावार 2 बेनिफ्राय जोङो n जोङो बिदि लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामगोन जों दा नेक्स्ट दा नैबे 1 प्लास i स्क्वायर आरो बेवहाय मा दङ 1 माइनास i स्क्वायर दा बे मोनसे फर्मुलायाव जाना दङ जोंनिया मा फर्मुलायाव स' नोंथांमोना बे फर्मुलाखौ मिथिखायो a प्लास b होल स्क्वायर बेयाव मा जायो बेनिफ्राय a माइनास b होल स्क्वायर बे फर्मुलाखौ नोंथांमोना मिथिखायो स' बेखायनो आं बेवहाय लिरलिया स' नोंथांमोना हाखागोन आरो जुदि हायाब्ला आं नोंथांमोना लिरना होनोसै बेवहाय मा जागोन a स्क्वायर बे जाबाय बेसिक फर्मुला नोंथांमोना क्लास 6 7 बेफोराव मोनबोखादोंमोन स' जों फर्मुलाखौ बावनो नाङा जुदि मेथ्सआव माने फर्मुला इम्पर्टेन्ट बे जागोन a स्क्वायर माइनास 2 ab प्लास बे जासिगोन b स्क्वायर दा बेखौ जों इउज खालामनायाव स' बेखौ इउज खालामबा मा जागोन बे जासिगोन 1 स्क्वायरखौ जों जेबो लिरना डाइरेक्ट 1 लिर बेनिफ्राय मा जागोन जोङो 2 into 1 into i लिरनो हायो प्लास i स्क्वायर ब्रेकेट क्लोज होना
बेनिफ्राय जोङो डाइरेक्टलि नैखौ लिरनो नांला जों डाइरेक्ट मा लिरनो हागोन नै पावारखौ लिरदो नोंथांमोना n खौ लिरदो बेनिफ्राय आरो नैखौबो जोङो मा लिरगोन दा 1 फर्मुला बायदि जोङो लिरबाय 1 खौ 1 स्क्वायर खालामबा डाइरेक्ट 1 मोनगोन जोङो 2 into 1 into i बेनिफ्राय प्लास i स्क्वायर बेनिफ्राय नैबे पावारखौ नोंथांमोना लिरफिननांगोन बिदि बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामनो हायो जोङो 1 प्लास नैखौ मा मोनखो जोङो 2i मोनगोन आरो बेवहाय i स्क्वायरनि जायगायाव मा लिरनो हायो i स्क्वायरनि जायगायाव जोङो -1 जोङो लिरनो हायो i स्क्वायर माने जों मिथिखायो बेनिफ्राय n इक्वल टु आरो नैखौ मा लिरनो हागोन 1 माइनास 2i i स्क्वायर जायगायाव -1 बिदि जागोन बेनिफ्राय आरो जोङो पावारखौ जोङो बिदि लिरनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट स्टेपआव जों मा खालामगोन दा नेक्स्ट स्टेपआव जाबाय नैबे -1 आरो +1 आरो -1 केन्सेल थांबाय बेवहायबो मा बिदि केन्सेल थांगोन स' जोबथारनायाव मा थागोन दा बेवहाय 2i टु दि पावार n आरो बिथिंबो मा थागोन बिथिंबो जागोन -2i टु दि पावार n दा बिदि थाबाय बेनिफ्राय जों दा मा खालामनो हायो बेखौ जोङो नैबायदि लिरनो हागोन दा बेखौ जोङो 2 टु दि पावार n आरो इनटु i टु दि पावार n जोङो लिरनो हायो बेनिफ्राय आरो नैबेनिफ्राय जोङो माबायदि लिरगोन दा बेखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर हो स' जोङो बेवहाय नैबे नोंथांमोना मा नुदों -i नुनो मोनदों बेवहाय जोङो -i नुनो मोनदों बे -i नि जायगायाव जोङो मा लिरनो हागोन जोङो 1/i लिरनो हायो ज' नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय -i नि जायगायाव जोङो 1/i लिरनो हायो जाहोना मा जाहोना जाबाय जोङो 1/i खौ जुदि आरो सेफायफिनोब्ला नोंथांमोना मा मोनगोन नैखौ जुदि सेफायफिनोब्ला 1 नि जायगायाव जोङो i4 मोनगोन बेखौ i खालामबाय बेनिफ्राय मा मोनगोन i3 मोनबाय i3 माने मा i3 माने -i जों बेखौनो मोनफिनदों स' बेनो आरोना स' नोंथांमोना नैखौ इउज खालामना नै 1/i खौ इउज खालामब्लानो जाबाय बेवहाय बेनिफ्राय दा बेवहाय जोङो मा लिरगोन दा सायाव 2 थासिगोन आरो -i नि जायगायाव जोङो 1/i लिरनो हायो स' बेवहाय सिङाव मा फैगोन i फैबाय बेनिफ्राय ब्रेकेट होनानै जोङो पावारखौ लिरफिनबाय बिदि बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन दा नेक्स्ट दा जोङो बेवहाय नैबे 2n सरि जों गिबियाव मा बेखौ लिरफिननोसै बिदि i टु दि पावार n आरो बेवहाय नोंथांमोना नैबायदि लिरनो हायो 2 टु दि पावार n आरो i टु दि पावार n दा नैयाव 2n जोङो आगसिथिं 2n नुदों आरो आगदाथिंबो 2n नुनो मोनदों स' बेखायनो जोङो बेखौ मा खालामनाय केन्सेल खालामनो हागोन दा नैयावबो 2n बेयावबो 2n आगसिथिं मा थाखो i टु दि पावार n आरो बिथिंबो मा थाखो 1/i टु दि पावार n दा बेसिमहालागै जाबाय आरो नेक्स्ट जोङो मा लिरनो हायो दा बै सानैखौ खोमोननानै होनोसै नङाब्ला आरो नैखौबो नैथिंनिखौबो जों खोमोननानै लिरजागोन बिथिं दा नैनिफ्राय जोङो मा खालामनोसै बिथिं लिरनोसै बेवहाय मा मोनखो जोङो i टु दि पावार n आरो 1/i टु दि पावार n मोनबाय दा जोङो बेखौ माने ओरै सानजाबनो हागोन जों बेखौ ओरै सानजाबनो हागोन स' बेखौ बेजों सानजाबा i टु दि पावार n i टु दि पावार n खौ जोङो सानजाबनोसै मा मोनखो दा i टु दि पावार n इनटु i टु दि पावार n आगदाथिं मा थाखो नैबे 1 आ थाबाय बेबायदि थाबाय नोंथांमोना बे कारेक्टसिनखौ दिन्थिनो नाङा एग्जामाव जास्ट बुजिनायनि थाखाय आं दिन्थिनो होदों बेनिफ्राय मा लिर i टु दि पावार n आरो i टु दि पावार n बेखौ मा लिरनो हायो जोङो i टु दि पावार जोङो n प्लास n खालामनो हायो नैबे पावारखौ जोङो दाजाबनो हायो इकुवेल टु 1 बेनिफ्राय मा जागोन नैबे दाजाबबाय n प्लास n खालामबा मा जागोन 2n इकुवेल टु 1 बिदि जाबाय बेनिफ्राय दा मा लिरनो हागोन दा जोङो नै 1 नि जायगायाव आरो मा लिरनो हायो बेखौ नोंथांमोना नोजोर हो 2n बेवहाय मा लिरनो हागोन i टु दि पावार जोङो 4 लिरनो हायो नोंथांमोना नैबे 1 नि जायगायाव जों i टु दि पावार 4 बेनिफ्राय आरो नेक्स्ट मा खालामगोन जों दा स' बेवहाय मोननायावबो मा सिङाव i दङ स' जों बेखौ केन्सेल खालामनो हाया आरो जों पावारखौ लानो हायो बेवहाय मा जासिगोन 2n इकुवेल टु 4 जों बिदि लिरनो हागोन बेनिफ्राय दा जों n नि भेल्युखौ दिहुननो हासिगोन n इकुवेल टु 4/2 इकुवेल टु मा मोनगोन जोङो 2 दा दिहुननो गोनां जा n नि मान दा n नि माना जाबाय 2 नोंथांमोना
बेवहाय जोबथारनायाव लिरनानै होनो हायो नैयाव मोनसे बाथ्रा लिरना होनो हागोन स' बयनिख्रुइ दुइसिन दाजाबथाय रग' अनजिमाया बिदि लिरना होनो हायो बयनिख्रुइ दाजाबथाय माने कुइसनाव बिदि थानायखौ लिरना होबानो जाबाय आरोना बयनिख्रुइ दुइसिन बेयाव दुइसिन जानांगोन दुइसिन दाजाबथाय रग' अनजिमाया बेवहाय लिरबानो जाबाय n इकुवेल टु 2 जोबथारनायाव बिदि लिरना होब्लानो जाबाय स' जोबोर गोरलै बेनिफ्राय नेक्स्ट जोङो खालामनो नागिरदों स' नोंथांमोना बेखौ सिनाय मोन्दों मोनाखै दा नोंथांमोना मोजाङै नायोब्ला सिनाय मोननो हागोन आरो बेवहाय माने एसे माने बैथिं सिंथिंजाय थांबाय जोंना लिरनाया स' बेखायनो नोंथांमोना सिनायनो एसे गोब्राब जानो हानाय स' बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै माने नायनानै माबा नाजा स' बिदि दंमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट कुइसनखौ नोंथांमोना बानायनो नाजा बेवहाय मा दङ कुइसन नाम्बार बियाव मा होनाय दंमोन जों बे कुइसन नाम्बार बिखौ नायनोसै स' नोंथांमोना बेखौ होमवर्क बानायोब्ला मोजां जागौमोन दा नोंथांमोना बेखौ होमवर्कखौनो दोनबाय नोंथांमोना बे बि नाम्बारखौ बानायनो नाजा बेबो जोबोर गोरलै नै बायदि खालामब्लानो जागोन बेवहाय जोंखौ मा खालामनो होदो जोंखौ लेफ्ट हेन्ड साइड एन्ड राइट हेन्ड साइड प्रुफ खालामनो होदो बेवहाय बि नाम्बारखौ स' बेबो जोबोर गोरलै आरो जुदि हायाब्ला नोंथांमोना आं बेखौ बानायनानै होनोसै नोंथांमोननो बेखौ होमवर्क होनाय जानाय नंला स' बेवहाय बि नाम्बारा मा जागोन दा बि नाम्बाराबो जोबोर गोरलै कुइसन नाम्बार बिया बेवहाय लिरनो हायो बि नाम्बारा जाबाय बेवहाय मा होनाय दङ 1 माइनास I टु दि पावार n बेनिफ्राय दोङो 1 माइनास 1 बाय I बेनिफ्राय सायाव n दोङो बेनिफ्राय मा दोङो 2 टु दि पावार n स' जोंखौ प्रुफ खालामनो होदो फोरमान खालामनो होदो बेवहाय बेनिखायनो जों गिबियाव लेफ्ट हेन्ड साइडआव मा दङ बेखौ लिरग्रोबाय बेयाव मा दोङो 1 माइनास I नै लेफ्ट हेन्ड साइडनिखौ लिरग्रोदो बेनिफ्राय बिथिं दङ 1 माइनास 1 बाय I टु दि पावार n दा बेबायदि दङ स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दा बेखौबो जोङो गोरलैयै जोङो लांनो हागोन दा बेवहाय मा लिरगोन बेखौ जोङो 1 माइनास I बिदि लिरबाय टु दि पावार n आरो जोङो 1 माइनास बेयाव 1 नि जायगायाव मा लिरनो हायो I4 आरो I लिरनो हायो स' नोंथांमोना बेखौ बावनो नाङा 1 नि जायगायाव I टु दि पावार जोङो 4 मा मोन्दोंमोन 1 बेफोरखौ बावनो नाङा बावब्ला जोंना बे स्टेपफोरखौ बानायनो हानाय नङा 1 माइनास I बेनिफ्राय n बेनिफ्राय मा लिरनो हागोन दा 1 माइनास बे जासिगोन I टु दि पावार 3 बेनिफ्राय n बेनिफ्राय 1 माइनास I टु दि पावार n बेनिफ्राय आरो मा लिरनो हायो बेखौ जोङो बेखौ लिरनो हागोन मा जोङो 1 माइनास आरो बेवहाय मा मोनगोन जोङो दा माइनास I मोनगोन जोङो माइनास I मोननो हागोन बेनिफ्राय n बेनिफ्राय जों दा 1 माइनास I टु दि पावार n आरो जोङो 1 माइनास ए प्लास बेवहाय I मोनबाय बेनिफ्राय ब्रेकेट होबाय जोङो n मोनबाय दा बेवहाय मोननैनिबो पावारा मा n दङ स' जोङो बेखौ पावारखौ बेवहाय माबा लानो हागोन कमन लानो हागोन जोङो नोंथांमोना बेखौ बिदि लिरनो हायो 1 माइनास I बेनिफ्राय 1 प्लास I बेनिफ्राय ब्रेकेट होनानै पावारखौ जोङो मोननैनि पावाराव n थानायनि थाखाय जों बिदि लिरनो हागोन बेनिफ्राय दा नैबे मोनसे फर्मुलायाव जाना दङ नोंथांमोना जुदि मोजाङै नोजोर होयोब्ला मोनसे फर्मुला दंमोन a स्क्वायर माइनास b स्क्वायर मा मोनो a माइनास b आरो a प्लास b बेफोर फर्मुलाखौ नांबाय थागोन दा नैबे मोनसे फर्मुला जाना दङ बे फर्मुलायाव स' बेखौ जोङो आं नैथिं लिरना होनोसै दा बेखौ जोङो बे फर्मुलायाव लांदो नोंथांमोना बेनिफ्राय जोङो मा लिरनो हागोन बेखौ जोङो a नि जायगायाव जोङो मा लिरनो हायो 1 लिरनो हागोन स' जोङो मा लिरखो 1 नियाव बेबायदि लिरना लाबानो जाबाय 1 स्क्वायर बेनिफ्राय मा लिरगोन दा माइनास थागोन माइनास जिहेतु फर्मुला माइनास दङ बेनिफ्राय I नि जायगायाव मा जोङो I स्क्वायर लिरनो हागोन बेनिफ्राय n थाबाय बेनिफ्राय आरो मा खालामनो हायो जों दा नेक्स्ट मा खालाम नोंथांमोना बेखौ मा खालामनो हायो
जोङो बिदि लिरनो हागोन दा 1 माइनास I स्क्वायर बेनिफ्राय n बेनिफ्राय 1 माइनास I स्क्वायर माने मा मोनदोंमोन जोङो माइनास 1 स' बेखौ नोंथांमोना बिदि लिरनो हायो बेनिफ्राय आरो n बेनिफ्राय जों मा लिरगोन दा 1 माइनास मा जागोन प्लास 1 n बेनिफ्राय मोनसिगोन मा बेखौ प्लास खालामदों नोंथांमोना बे जाबाय 2 बेनिफ्राय पावारा जाबाय n स' नोंथांमोना बेजों दा गोरोबनाय मोनबाय स' जोबोर गोरलै बानायनो इन्ट्रेस्ट नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो राइट हेन्ड साइड स' बेबायदि जोङो प्रुभ खालामनो हायो स' नोंथांमोना बेखौ एसे माने प्रेक्टिस खालामबाय था आरो प्रेक्टिस खालामनायनि गेजेरजोंनो बेफोर इजि बेनिफ्राय जों दा नेक्स्ट भिडिअआव जा भिडिअ लाबोगोन नोंथांमोननो बेखौ जोङो कुइसन नाम्बार 6 नि जा भिडिअ सलुसन बेखौ जोङो नेक्स्ट उननि भिडिअ नोंथांमोनजों सावरायगोन स' भिडिअखौ नायनानै माबोरै नांदों नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो लोगोफोरनो जायफोर एडभान्स मेथ्स लानाय दङ बिथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामनो हायो स' उननि भिडिअ जोङो थाबैनो लोगो मोनगोन थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेसन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय